हेलौ लोगोफोर, नै आं दा मोनसे थालिर बागान गायहांनायाव दंफैयो। थालिर बागान बिराद बुरजा गायहांदों, बिराद गुवार। बारा गोबाव जायाखै आरो गायनाया, ओरैनो सप्ताथामसो जाबाय। बिराद बुरजा गायदों, ओइखिबो दं आरो ओरैजायबो दं। आं एसे बारा देखायहरजोबला, मानो होनबा सान्दुंआ थिं थिं आरो गस्लाया मोदान सोदों। थालिर बागान, जोंनि साइडखै बिदिनो थालिर बागान खालामो। ओरै गुवारथार। बेरा होजोबदों, हाबनो हायाखै बेरा होनायखाय। मोसौ मोसा जायोना, बोरमायाबो जायो।